बिथाङा माखासे अजद होदों होननानै जोङो मिथिनो मोनदों जे माखासे मानसिफ्रा न' ओंखारदोंमोन दानहरदों होननानै माखासे बुंथिदों होननानै जोङो खोनाबाय थादों नाथाय बियो नंखाय मानो होनबा जोंनाव 539टा लिस्ट दं बे लिस्टआव खिन्थु गोबां जानायनि थाखाय मोननै स्टेप जानानै फैदों होननानै जों मिथिबाय थादों दानि जिथु फार्स्ट लिस्टआव 381टा जोंनाव गिबि खेब हिसाबै फैग्रोदों दा थाबोनाय माखासे आद्राया सेकेन्ड लिस्टआव फैगोन होननानै जोङो ब्लक डेभेलपमेन्ट अफिसारनिफ्राय बिडिअ सारनिफ्राय जोङो रोखायै मिथिनाय जादों बेनिखायनो बाहाय बे लिस्टआव जाखिनि फैदों बियो रावनाबो दानजानाय नङा बियो लासैनो फैगोन फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति बेबायदि हिसाबै फैगोन आरो बिथाङा बुंबावदों जे माखासे मेम्बारफ्रा फट' खेबहैनायाव रां लाङो होननानै बुंथिनाय खोनानो मोन्दों नाथाय बियो नंखाय बे फट' खेबनायनि नामाव खुनु सोरबा बेनिफिसियारि बिथांनिफ्राय जोंनि VCDCनिफ्राय थाइसेबो रां लायनाय जायाखै आरो जोङो बेखौ गोख्रों भाबै बुंनो हायो मानो होनबा नोंथांमोनहाबो माखासे न' मोनगिरि बिथांमोननाव जिथु सोंनानै नायनो हागोन गोबां न' मोनगिरि बिथांमोन दङ जोङो रावबो न' मोनग्रा बिथांमोननिफ्राय जोङो थाइसेबो रां लायाखै जेरै सरकारा बुंदों जोङो बेबायदिनो खामानिखौ मावनानै होनो आवगायगासिनोसो दं